हेलो लोगोफोर आंनि बे खोरोम बर' इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। जोङो दायो सावरायगोन बिथां लिपिका ब्रह्मनि बागै। बिथां लिपिका ब्रह्मआ जोनोम मोन्दोंमोन 1992 मायथाइनि डिसेम्बर दाननि 31 सानखालि बिथाङा जोनोम मोन्दोंमोन। दासान्दि बिथाङा 27 बोसोराव सोलिगासिनो दङ आरो हमटाउनआ जादों सिमेन्ट सापरि। बिथां लिपिका ब्रह्मआ सोर सोर डाइरेक्टरफोरजों आरो सोर सोर एक्टरफोरजों बिथाङा फिल्म बानायखा जोङो बेफोरनि बागै सावरायगोन। थौदो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ गोबाव खालामलासै दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै। लिपिका ब्रह्मनि सावथुनफोरा जादों फारियै मोदैनि बाना। बे सावथुना 2013 मायथाइयाव ओंखारदोंमोन आरो को-एक्टर दङ खृवम बर'। आदा खर' गिदिर। बे सावथुना 2015 मायथाइयाव ओंखारदोंमोन प्रबिन गयारी डाइरेक्सन होनायाव आरो को-एक्टर दङ प्रबिन एन्ड अलंबार गयारी। बेनि उनाव हादान। बे सावथुना 2015 मायथाइयाव ओंखारदोंमोन आरो को-एक्टर दङ प्रबिन एन्ड रिमल। जाथाय। बे सावथुना 2015 मायथाइयाव ओंखारदोंमोन आरो को-एक्टर दङ पुर्न बसुमतारी। हायनामुलि 6। बे सावथुना 2016 मायथाइयाव ओंखारदोंमोन आरो को-एक्टर दङ फैला आरो मेन्डेला। बिनि उनाव रेगा। बे सावथुना 2016 मायथाइयाव ओंखारदोंमोन पंकज लाहारी डाइरेक्सन होनायाव आरो को-एक्टर दङ लिंसार बसुमतारी। आं बर'। बे सावथुना 2017 मायथाइयाव ओंखारदोंमोन सुपुन कुमार ब्रह्म डाइरेक्सन होनायाव आरो को-एक्टर दङ सुकबिर खारजि आरो लिंसार बसुमतारी। बेनि उनाव आइ लाभ इउ। बे सावथुना 2018 मायथाइयाव ओंखारदोंमोन सुपुन कुमार ब्रह्म डाइरेक्सन होनायाव आरो को-एक्टर दङ राजिब ब्रह्म एन्ड नेरसोन बसुमतारी। बिथोन। बे सावथुना 2018 मायथाइयाव ओंखारदोंमोन आरो को-एक्टरा दङ बिजु बसुमतारी। हायनामुलि 7। बे सावथुना 2019 मायथाइयाव ओंखारदोंमोन आरो को-एक्टरा दङ मेन्डेला आरो फैला। बेनि उनाव सिनायथि। बे सावथुना 2019 मायथाइयाव ओंखारदोंमोन फुंबिलि डाइरेक्सन होनायाव आरो को-एक्टरा दङ रंजालु। जोबनायाव लिपिका ब्रह्म नोंथांनि फेभरेट एक्ट्रेसनि उनाव प्लिज कमेन्ट खालाम आरो लोगोसे आंनि चेनेलखौ दामासिनखौ अननानै प्लिज साबस्क्राइब खालाम। दिनैनि भिडिअआ बेखौनोसै। बाय बाय।